गिबियावनो खुलुमबाय नायगिरिफोर दिनै आङो जोंनि वेस्ट बेंगलनि मोनसे जायगायाव फैदों जेरावहाय होलसेल दखान ना माने नोंथांमोना साननो नाङा जोंनि बेंगलावहायबो माने बर'नि गानग्रा जोमग्रा मोनो ना मोना बेफोरबायदि कन्फ्युज जाना जोंनि बेंगलावबो बर'नि गानग्रा जोमग्रा मोनो बेयावहाय गासैबो माने बर'फोरनि एसामिसफोरनि राभाफोरनि बेफोरबायदि ट्रेडिशनल माने गानग्रा जोमग्राफोरखौ बिसोरो फानोना नै दखनाफ्रा नायदो नै थाक थाकनो माबादि नायनाय बहाय गासैबो रोखोमनि रेंजनि दङ स्टार्टिं प्राइस কি রকম দাদা স্টাर्टिं 300 থেকে স্টার্টিং না আচ্ছা মানে বহাय 300 টাকাनिफ्राय স্টার্টিং दखना माबा माबिफ्रा गासैबो दंजोबो नै नोंथांमोना दिन्थिनो आं एसे नै आंनि बिमाया मा नायगासिनो दङ ब्लाउज नायदों हिन्जावफोरनिलाय बिदिनोसै जेखौनो नुयो बेखौनो लागौ नै बहाय नै 300 टाकानि दखना नो बेफोरो ओमफ्रायहाय नै बहाय डिफरेंट 500 400 450 बिदिनिबो दं आरो ना बेफोरो गासिबो ओमफ्रायहाय नै बेफोरजोंहाय माथा ना मा होनो बिदुन माथा बेफोरबो दङ नै दा आंनि बिमाया बेखौहाय नायदोंमोन नै बे मेगन खेबखोमादों दि मोजां ना बिरादनो ओमफ्राय नै बो ब्लाउज दिन्थिगासिनो दं नै दखनाजों गानग्रा ब्लाउज जायफ्रा एसे मोदोमा हेल्दी ना ओरैनो डबल एक्सेल बेफोरनि थाखायबो माने दखनाजों मैचिंग बेफोरबायदि ब्लाउजफ्रा बहाय भेराइटी जेखौहाय बुङो बेबायदिनो साइजफ्रावहाय मोननाय आरो दखनाफ्रालाय बिराद मोजां आंखौ गानब्ला समायनाय ना समाया आं बेखौ गुमुखौ गाननायनो र' गुमुखौ होनायनो आं होनायनि এগুলা কি চাদর নাকি চাদর ও আচ্ছা উদলগুড়ি বানানো अच्छा बिसोरो आसामनिफ्रायबो लाबोबावो ना बेफोरखौ बे चादरफ्राखौ दे नै गोजौआवहाय बे चादरफ्रा एगुलो नागा नाखि नागा चादर ओमफ्राय नै बेफोरो उदालगुरिनि बानायनायनि होनबाय ओमफ्राय नै दखनाया आयौ आरे आंखौ समायोना समाया কাকুর এইটা কাজটা বাড়িয়ে দিলাম আমি না হবে আমাদের এইটা এগুলো কি রকম রেঞ্জের আছে কাকু 500 আছে 600 আছে 300 আছে এগুলো 500 না বাহ নাই মানে सिम्पल न'फ्रावहाय गाननानै थानाय निगुनै हिनजावफोरनिगुनैहाय आसामावलाय एभरिडे माने डेली इउज निगुनैहाय बेफोरखौहाय इउज खालामो ना हिनजावफ्रा तो 500 ना एफोर्डेबल बेफोरा बेबायदिनो ओमफ्रायहाय आं आरो दिन्थिबावनि र' हिनजाव गोदाननि माबा ओरैनो गानग्रा आरोखि सेमि पाट ना मा बुङो बेबायदिबो दङ नै बहाय गोबां मोजां कालार वाव कालारानो बे आंनि मेगनाव बिराद मोजां थांदों दै कालार मोजां नुखानाय पार्पल कालार वाव नैबेनि कालारा बिरादनो स्वीट ओमफ्राय नै बेयो हिनजाव गोदानफोर हाबायाव गाननो हानाय ना जाय वाव मोनसे जिनिस आरोहाय नुबावबाय आङो र' आंनिबो हाबा जानोसै ना आंबो खर'आव होनाय ना नायनोलाय समायथारोना समायथार Oh my god, maka आंलाय हिनजाव गोदान नुथारबाय दे लाजिनो ओंखारबाय आङो ओमफ्राय नै बेफोरावबो बिराद मोजां दङ नै कालारा कफि कालार बिरादनो मोजां ब्लैक जायफ्रा पूरा ब्लैक मोजां मोनो एगुलोर दाम কি রকম দাদা 600 ना ओरना सेट 600 अच्छा ओरना सेट बो दंफाखायो बेने 600 टाका लायो
नै बेफ्रावबो मेरला दङ नै डिजाइन माबायदि लानाय नै बेफोरो এগুলো সব 1500 নাকি দাদা এগুলো ওইটা 1500 এটা 1000 আচ্ছা ওইটা 2000 ও এটা 1500 নেই বেপো দিচ্ছি দেখো দেখা লাগা কোন মনে মাঙ্গে না উইলি বে মন্নি কালার को आं बखनानै दिन्थिनि दै माने किरकम फुलबो এটা बेखेवनानै दिन्थिले दै आङो बिसोरो दा खनफिननो हायखिसे माने असुबिदा जानाय ना बिनि जुनैनो आं खेवनानै दिन्थिले एसेनि मोजां कालार वाव आंलाय फिदा जाखाबाय ओमफ्रायहाय बे मोनसे कालार बावनाय हाउ स्वीट वाव पियाजी कालार बिराद मोजां माने गफट मानसिफ्राखौलाय बेग्रांलायखानाय बेनि कालार माने आं जेबो बुंनो हाया कालारनि प्रति नैबे होलसेल निफ्रायबो आंलाय एसे खमसिनसो मोनबावबाय बेनि दामखौहाय माने बेनि दामा ओनलि 1000 रुपीस 1000 रुपीस नो बियो माने जायफ्रा एसेनो कम प्राइस नि मध्य एफोर्डेबल दामावहाय हाबाफ्रावहाय गाननोहाय नांगौ बा बैराथिफोरनो गाननोहाय नांगौब्ला बेफोरखौहाय लांनो हागोन ना नै बिराद मोजां आंलाय फसायबाय मोजां मोनबाय नुनाय मानि हामजाजोबखायो बुङानो कोनो लाब गैया एक्चुअली मोनो तो बे सेमी पार्ट ना ओनली 1000 रुपीस ओमफ्राय नै बेयाव नै बिराद मोजां मोजां अरनाफोरबो दङ नै औ लादो मोनसे नै बेफ्रावहाय अरनाफ्रा दखनाजोंहाय लानायनि गुनै आर'नाइफ्राबो नै मोजां मोजांनो आर'नाइ अरना बेफोरलाय नै बेबो बिरादनो मोजां माबाया अरनाया आरो बिसोरनि बेयो हलसेल दा जुदि सोरबाफोर गोबां लायोब्ला बे हिसाबै बिसोरो आरोबाव दामखौ आरोबाव खम खालामना होबावो ना आरो नैबे अरनाया आं बिराद मोजां मोनदों ना दखनाजोंहाय गिर्जाफ्राव गानलाङोबा जेखुनु अनुष्ठानफ्राव नों कुर्तीजोंबो लागायनो हानाय बेखौहाय कम्फर्टेबली किन्तु दामा बिरादनो माने खम आरोखि हिसाब खालामोब्ला दामा 200 टाकाबानो ओनलि 200 रुपीस आरोबावहाय नै आंलाय फसायनानै फाग्लि जाबाय आं बेखौहाय माने कालारा ओरैबादि मोजां स्वीट कालार ना लफाइनि बादि डिजाइन ना बेयो डिजाइनफ्रा गासिनबो बेबादिनो लफाइ बादिनो आरो बेवहाय गोबां जिनिस दंबावो गामसा ओमफ्राय हौवाफोरनि सावहाय गानग्रा मा होनो कोट ना मा होनो तो बिदिब्ला नायगिरिफोर माने आर दिन्थिब्लालाय जोबनाय गैया गोबाङै दिन्थिजोबनो हाथ्र'आ ना बेसेबां दङ आरो गुबुनाजोंबो दंबावो बिसिने तो आं बेमानिखौनो दिन्थिबाय दिनैहाय भिडिअखौ आं बारा गोबाव खालामले सो थैंक यू सो मच थैंक यू फॉर वाचिंग लव यू ऑल गोजोन्थों।